Hi लोगोफोर आंनि हारेसवार बसुमतारी YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअआ जाहैबाय ब्लगआ जाहैबाय बगामाति पिकनिक स्पट नायनो थांगोन। थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायलांनोसै। Let's start my video. Please subscribe and bell icons. लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक खालामनानै हो, लोगोसे शेयार खालामनो दाबाव ससियेल मिडियायाव। दायो आङो बगामाति थांनाय लामाजों थांगासिनो दोङो। थांगासिनो आंजों लोगोबो सासे दंफायो, बियो मुङा भरत। नै लोगोफोर बगामाति पिकनिक स्पट थांनाय लामाया माथो पाक्का गोजाजों। जेथिंबो मिथिंगानि समायना रमायना बिफां लाइफां, हामा दैमा दैसा बायदि बायदि जोङो नुनो मोनलांदों। लामायाव फांसन जानायबो नुनो मोनलांदों। लोगोसे लामानि सान्दा खांग्रानोबो सान्दा होनो गोनां जादों। फाइनाली गाइस आङो गेटनि मोखां मोनफैमारबाय। गेटआव आङो बाइकनि थाखाय पार्किं प्लेसबो होनो गोनां जाबाय। उनथिं थाबोनाय लामाखौ नायहरदो। दानिया आङो आगोलनि लामाखौ दिन्थिलांबाय थानोसै। लामायाव मा नुलाङो मा नुलाङा दिन्थिलांबायल' थालांनोसै। नोंथांमोना नायलांबायल' थादो भिडिअखौ। लोगोसे फाइनाली आङो मोनफैमारसिगोन। इसेल' दंमारो, लामाया बारा गैला। बेवहाय स्पटनि बगामाति पिकनिक स्पटनि माखासे फानग्रा दखान गला, साहा गला, लालनि गला बायदि बायदि मोननायफोरखौ आङो एसे दिन्थिलांगोन। नोंथांमोना नायलांगोन। दखान गलाफोरा बर'आनो गोजा माथो। बेयावलाय बर' बुरैबो जना दङ। नै नायलांगोन, बर' सिख्लाफोरबो नुनो मोनदों। लोगोसे भिडिअखौ अननानै। हाय गाइस लोगोफोर, बगामातियाव फैदो। फैना जोबोर मोजां मोनदों। नायलांबाय थानोसै, सिनारिखौ नायलांबाय थागोन आङो। भिडिअखौ अननानै साबस्क्राइब एन्ड लाइक खालाम। ओके गैंग दोस्त, क्या बोलना है तुझे? बोलो। আমি আহিলো বৰ্তমান বগামাতিলৈ। निजिरा दै बोहैबोनाय नुनो मोनदों, अन्थाइनिबो नुबोदों आरो माखासे प्लेसफोरखौ समायना रमायना नुदों। मिथिंगानि समायना रमायना हाजोबो नुलाङो माथो। Nice place, so lovely and beauty. Wow, sunshine and a very beautiful place from Bogamati. दानिया आङो दैजों खानायखौ एसे साफा खालामनानै लानोसै। दालाय सोर हाबावनो आंदों। दायो आङो जायगाफोरखौ दिन्थिलांबाय थानोसै, गिदिंलांनोसै। नायदो हाजोमा, अन्थाइ, दै बायदि बायदि नुलांबाय। सिनारिखौ मोजाङैनो नुदो, हामा नाङाखै। बा बहुत मोजां माथो। मिनिलायदोलै, माबायदि हानो रोंदों। फै बगामातियाव, फै। नावकायाव बाइकखौ बोरै थिखाङो नायलाय। जायगाखौ नोंथांमोना माब्रै नांदों कमेन्टआव एसे आंनो बुंहरलाय। अब्ला आङो भिडिअ बानायनायाव हेफाजाब मोनगोन। अब्लासो नोंथांमोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो हागोन। आयु बगामातियाव मा नुनो मोनोलाय दुगैग्राफोरखौ माबायदि।
बोग्रि गाछ बेनो जाबाय बगामाथि खालि बोग्रि नाय गैया जरा गैलबा आंनिया गेलेग्राया बेखौनो मोनबायलै जिलदां बिलदां लोगोफोर आङो दायो थांनायनि आगोल ड्रननि क्लिप मोननैसो नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो नागिरदों ड्रननि क्लिपखौ नोंथांमोना मोजां मोनोबा नायदो आरो अननानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब प्लिज अननानै हरैसो मिथिंगानि सावगारिखौ माथो जोबोर समायना नुयो ड्रननि क्लिपफोरखौ वाव नायदों नेचारेल बिउटिफोरखौ बिफां लाइफां लामा दै मानसिफ्रा दुगैनाय मानाय वाव बोग्रि दंफांफोरखौ माबोरै नुयो नोंथांमोना सिनारिखौ बगामातियाव फैदों नायफैदों माबोरै नुयो नोंथांमोना मिथिगोन आरो वाव माथो जोबोर समायना नुयो माथो ओ भेरि वन्डारफुल गोजौनिफ्राय गाहायथिं नायोब्ला सिनारिफोरखौ माबोरै नुयो नोंथांमोना नायदों खालि बोग्रि बिफांनि सिनारि आरो लोगोसे दुरुंजों थांनो हानाय मोनसे मा आं मिथिलालै बेखौ रुप भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थेंक्स फर वाचिं